हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि अनजालि बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायनो थाहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। लोगोफोर दिनैथ' बिश्वकर्मा फुजा नङा होमबा? ओमफ्राय आंहाथ' खुलुमनोबो मोना, ओमफ्राय हासबेन्डमोननि आइ बाबामोननि खुलुमनायखौनो नोंथांमोननो आं जि हायो देखायलांबाय थानो नाजानोसै। नायलांबाय थादो नोंथांमोना आंजों लोगोसे। थौदो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि। नों बानायनाय नामा? माला सुखायो आंगा माला सुखानानै बानायबा मोजां जायोब्रा। दङना आंनाव नों बियाबा। नै लोगोफोर बिबार मालाया आंथ' दांनो मोना नालाय खेवनानै देखायनानै नुला। नै आं गायनाय फुला ओइ थांसिगोन पापाया थांसिगोन ओहै माबार थाङाबानो ओंखाम संबाय। बेनो आरोना लोगोफोर जोंहानि बिखुनजोआ। दासो बिहु फालि लाना दौरिबाय दे। इमान खाथिनिफ्राय फट' खेबो नामा? फट' लायाखै आं भिडिअ'सो लादो दौरिबायसो नुनायखाय। नै जाना गथ'आ गामसा गानलायबाय। अम्बा बानो गामसा गानदो ना? हो? अम्बा बानो गामसा गानदो। मानो गानदो अम्बा बानो? अम्बा बानो। नै लोगोफोर जोंहानि आबैया बेनो आरोना फुजानि जगार खालामबाय थादो। भिडिअ'खौनो आङो लाजिनानै सिरि सिरिसो लाखुमादो आरोना। सुइदोब्रा लाना फैबाय। सुवाखैलै मिसा। दसे गरमनि बागै जनानै दंफैयो आरो आंना लोगोफोर। फुजाया जगार होनाया जाथ'वाखैनो आं भिडिअ' लानाय नायगासिनो, ओमफ्राय गरमनि लामाखै दसे जिरायफैबाय बार नांदो। दसे थानानै आं नोंथांमोननो भिडिअ'खौ देखायफिनगोन लोगोफोर। जगार खालामबाय दं जाथ'वाखैनो। बेसेबा सान्दुं गोसामोन आरोना बिश्वकर्मा फुजा खालि, ओमफ्राय आङो खामसालिनिफ्रायसो लाहरदो भिडिअ'खौनो, सान्दुङाव ओंखारलांनो हायाखै।
왜 그런 잘 들어? 너 그래도 안 잘 넣어줘. Ay, menchikil. Aray. नोंलाय मानो बिदि दा आं एसे खस्थ' लानांबायना सान्दुं गोसायाव मा सुदोना दै मारा होग्रा मेचिनखौ सुवासै आरो खस्थ' जायो ओरैनो दै सारस्रोबाय नै जोंहा मिटार बक्सआव मानि होबाय माला गानहोनोसै नै दासो साफा नुहांदो खर'आव होआ